दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायदि फंनैसो बाथ्रा बुंगोन। बे बाथ्राखौ खोनासंनायनि उनाव नोंथांमोना जायखिजाया खामानि मावा मानो बे खामानिखौ मावथाबथारनो नाजाथारगोन। जाय गोग्लैनो गियो बे माब्लाबाबो अख्राङाव बिरनो हाया। जानो गोसोब्ला बाजो बादि जा, जोमैखौ सिंखावनानै बिरनो सोलों। थासारिया जाखियानो जाया मानो बिखानि दुब दुब मावनाया देरहासारनायनि जानांगोन। ओरैबायदि जा दि नों सोरनिबा जेसेबांखि गोजानाव थाया मानो मुलुगनि सुबुंफ्रा नोंखौ नागिर नागिर नोंनि सेराव फैनाङो। ओरैबायदि रायज्लाय दि नोंनाव रां रुफा गैयाब्लाबो मुलुगनि सुबुंफ्रा नोंनि रावजोंनो गोजोनो। गाबख्रावलाबायनो हो जाय गाबख्रावो, बुंनो हो जाय बुङो। नों समजों अराय गोरोबनानै खामानि माव। जानो हागौ समा नोंनो माबा मोनसे गिदिर सोंथिनि फिन होलाङो। लोगोफोर, जों गासिबो सुबुङानो देरहासार जानो लुबैयो। नाथाय गासिबो सुबुंनावनो माबा नङा माबा मोनसे लोरबांथि थायो, जायनि थाखाय जों देरहासार जानो हाया। दिनैनिफ्रायनो गावनि सिङाव थानाय लोरबांथिखौ नागिरदो आरो गावनि लोरबांथिखौ फोजोबनानै लादो। नाजानायनि सिमाखौ बारहोदो आरो गावनि सिमांखौ जाफुंहोदो। बे भिडिअखौ नायनानै नोंथाङा माबा मोनसे मोजां गियान सोलोंनो हादोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाखैब्ला भिडिअखौ डिसलाइक मारिनानै थां। गोजोन्थों, खुलुमबाय।